दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ, बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनफ्रोमबो दख'रायाव जि केरियार काउन्सिलिं बा मटिभेसन प्रग्राम, बे हाबाफारिखौ लानाय जादों जिल्लाया। आरो बे बायदिनो दिनै दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जि स्टुडेन्टफोरा, जाय स्टुडेन्टफोरानोखि मेट्रिक आनजादखौ लिरखांबाय बा हायार सेकेण्डारि फाइनाल आनजादखौ लिरखांबाय, बिथांमोनखौ लानानै केरियार काउन्सिलिं काम मटिभेसन प्रग्राम लानाय जादों दिनै। आरो बे हाबाफारियाव जोङो बाहागो लाफैदों। बेयाव फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जोङो बोरैहाय केरियार दानायाव बोरै मा स्ट्रिम लानानै बोरै फरायनांगौ, बेनि सायाव जोङो बिथांमोननो नलेजखौ होनाय जादों। आरो बेयाव जोङो माखासे आलासिफोरखौ लिंनानै लाबोदों, फुंखा सुबुं लिंनानै लाबोदों। जोबोर मोजां मोजां फुंखा सुबुं बेयाव फैनो हादों आलासिफोर। आइआइटिआव फरायबाय थानाय फंबाय दैथुन बर', बेयाव जोङो लानानै फैदों बिथांखौ। आरो एनआइटि रायपुराव फरायबाय थादों आरो फरायदोंमोन, आरो दायो एमटेक इउएसए आव बिथाङा थांनो रेडि जादों, बिथां रनसाय बर' फंबायाबो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लादों। आरो दिमाकुसि हस्पिटालनि डक्टर आदिति बर' बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। आरो बेबायदिनो बे ओनसोलनि जाय बिथांमोन गोदो गिदिर गोलाव बा गोरों गोरों फरायनाय बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो फरायसुला फरायसुलिफोरखौ थुलुंगानाय बेबायदि हाबाफारि लादों। आरो बेनि थांखियानो जाबाय जोङो फैबाय थानाय समाव दिमाकुसि बा सारा बड'लेण्डआवनो जाहाथे जोङो मोजां मोजां जोंनि गेजेराव हिउमेन रिसर्स मोननो हायो, आरो जोंनि बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायाव जाहाथे जोङो बिथांमोन बायदि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोङो हिउमेन रिसर्स मानब सम्पद हिसाबै जोङो मोननो हायो। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि मावथांखि लानानै जोङो हाबाफारिफोरखौ लादों। बर' फरायसुला फरायसुलि बर'फोरनि गेजेराव गोबां हार फरायनायनि जि हार जोबोर गाहायाव दङ। दा बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्रायनो year of education, mission quality education फोसावनानै सोलोंथाइनि सायाव खामानि मावदों। आरो दिनैबो 2021 मायथाइयाव जि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिखौ लानानै बेबायदिनो खामानि मावनो थियारि जादों। आरो मोनफ्रोमबो जिल्लायाव बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। आरो जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दख'राफोराव बेबायदि हाबाफारिखौ जों लानाय जादों।